लोगोफोर दिनै मोनसे गोदान आपार प्राइमारि लेभेल टेट आनजादनि मोनसे फराफारियाव थानाय आयदा बर' रावनि अनजिमा एबा बिसान दानाय खान्थि बेनि सायाव सावरायनो आखायाव लादों। आसा खालामो नोंथांमोननि टेट आनजादनि थाखाय हेफाजाब होगोन। जे नोंथांमोना फारि फारियै बे भिडिअखौ नायलांबा गासैबो बाथ्राखौ बुजिगोन आरो गेजेर ससेयावनो नोंथांमोनहा दानि जुदि नायोब्ला गुबै बाथ्राफोरखौ मिथिनो मोननाय नङा बा बुजिजोबनो हानाय नङा। बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय जोबजासिम नायलां, अब्ला फैबाय थानाय टेट आनजादाव नोंथांमोना बे मोनसे आयदानिफ्राय जेरैखि जाया 2 नाम्बार 4 नाम्बारबाबो नोंथांमोना मोननो हागोन। आरो थांनाय 2019 मायथाइनि जि टेट आनजाद बेयाव बे आयदानिफ्राय मोननैबाबो कुइसन फैदों आरो नोंथांमोना नैबे फैबाय थानाय टेट आनजादावबो बिनिफ्राय मोननैबाबो कुइसन फैगोन बा मोनथामबो फैनो हागौ। बेनिखायनो बे भिडिअखौ फारि फारि नायलांबा नोंथांमोना 2 नाम्बार बा 3 नाम्बारखौ रोखायै मोननो हानाया 100% जागोन। बेखौ आं नोंथांमोननो खावलाय बुंबाय। दा आयदानि सायाव फै जों थांदिनि बे बिसान, बेखौ अनजिमाबो होननानै बुङो, जायनि गेजेरजों जोङो मानसि दुमसि जिब जुनार दाउमा दाउसा मुवा बेसादनि मोनसे थि अनजिमाखौ जोङो मिथिनो मोनो बा थि मोनसे अनजिमाखौ फोरमायो। बेखौनो जोङो बिसान होननानै बुङो। जेरै 20, 21, 22, 23 सेनिफ्राय जेसेबां हायो एसेबां अनजिमा दं, जे बेखौ जोङो बिसान होननानै बुङो। दा बिसानखौ बर' रावाव गाहायै मोननै बाहागोआव राननानै फोरमायनो हायो। गिबि मोनसे बाहागोआ जाहैबाय 1 नाम्बार दं गुबै बिसान। गुबै बिसान दा बेखौ मा होननानै बुंदों जे सेनिफ्राय जेसेबांनाखि अनजिमा दङ बेखौ गुबै बिसानावनो गोलैयो। दा अब्लाबो गुबै बिसानखौ मोननै बाहागो खालामनानै आरोबाव जोङो सावरायनो हायो। दा बे मोननै बाहागोआ जाहैबाय ख गुबै एबा गाहाय गुबै बिसान। बिनिफ्राय दङ नैयाव महर सोलायनाय बिसान। महर सोलायनाय गुबै बिसान। बेबायदि जोङो गुबै बिसानखौ मोननै बाहागो खालामनानै सावरायनो हायो। गुबै एबा गाहाय गुबै बिसान, महर सोलायनाय गुबै बिसान, बेबायदि खालामनानै सावरायनो हायो। दानिया जोङो फारि फारि लांनि। दा गुबै बिसाननि आयदा नैबे मोननै, गुबै एबा गाहाय गुबै बिसान आरो महर सोलायनाय बिसान, बेखौ जोङो सावरायदिनि। दा बेयाव जोङो 1 नाम्बारखौ सावरायग्रोनि। नोंथांमोना मोजाङै भिडिअखौ नायलांबाय था, नायलाङोबा जोङो फारि फारि बाथ्राखौ बुजिलांगोन। 1 नाम्बारनि ख गुबै एबा गाहाय गुबै बिसान। गुबै एबा गाहाय गुबै बिसान, बेयाव जोङो 1 निफ्राय 9 सिम अनजिमाखौ, 1 निफ्राय 10 सिम, 9 सिम नङा 1 निफ्राय 10 सिम जेसेबांनाखि अनजिमा दङ जोङो बेखौ गुबै एबा गाहाय गुबै बिसान होननानै बुंनाय जायो। बेखौ जोङो बर' रावजों लिरोबा ओरै लिरगोन जोङो 1, 2 सोदोबजोंबा बेबायदि लिरगोन 3, 4 बेबायदिनो जोङो 10 सिम बेखौ गुबै एबा गाहाय गुबै बिसान होननानै बुंनाय जायो। मानोना बेयो गावनो गाव उदां गुबुनजों दाजाबनानै जानाय नङा बा महर सोलायनाय नङा। दा बेनिखायनो नोजोर होनांगौ बाथ्राया बे जे गुबै एबा गाहाय गुबै बिसान थांनाय 2019 मायथाइयाव बेनिफ्राय मोनसे सोंथि फैदों जे माखासे अनजिमा होनानै गाहायनि बबे गुबै एबा गाहाय गुबै बिसान होननानै। दा बिनि
फिननायखौ नोंसोर जुदि रोखायै मोनथिनोब्ला जोङो नोजोर होनांगोन बे गोसोआव लानांगोन गुबै एबा गाहाय गुबै बिसाना 1 निफ्राय 10 सिम जेसेबांनाखि अनजिमा दङ 2आनो जा 4आनो जा 5आनो जा 6आनो जा 7आनो जा बे गासैबो गुबै एबा गाहाय गुबै बिसान गुबुन मोनसे बिसाना जाहैबाय 1 निनो सेकेन्ड क महर सोलायनाय बिसान महर सोलायनाय बिसान महर सोलायनाय बिसान बे महर सोलायनाय बिसानाव जोङो नोजोर होनांगौआ जाहैबाय दा जेब्लायबो महर सोलायनाय बिसानाव 10 नि गाहायनि अनजिमाफोरखौ ज' लोगो नांनानै मोनसे अनजिमा जानाय दा बे महर सोलायनाय बिसानखौ जोङो 10 नि गोजौनि अनजिमाफोरखौ जेसेबांनाखि 10 नि गोजौनि अनजिमा बे अनजिमाफोरखौ जोङो महर सोलायनाय बिसाननि सिरियाव खोलैनो हायो दा बे महर सोलायनाय बिसानखौ माखासे खान्थि दङ बानायनायनि बे खान्थिया जोङो एरैहाय मोननो हायो जे महर सोलायनाय बिसानखौ दाजाबनाय नैयाव दङ सानजाबनाय सानजाबनाय आरो 3आव दङ सानजाबनाय सानजाबनाय आरो दाजाबनाय बे मोनथाम राहाजों जोङो महर सोलायनाय बिसानखौ मोननो हायो दाजाबनाय बे दाजाबनाय बेलायाव जोङो 10 निफ्राय 19 सिम 10 निफ्राय 19 सिम जेसेबांनाखि अनजिमा जोङो मोननो हायो बेखौ जोङो नैबे महर सोलायनाय बिसाननि दाजाबनाय मोनसे खान्थिजों मोननो हायो जेरै हमनानै ला जोङो दाजाबनाय आयदायाव थाङोब्ला जों मोनगोन महर सोलायनाय बिसाननि दाजाबनाय बे दाजाबनायाव जों मोनगोन 10 निफ्राय 19 सिम जेरै 11 होननाय लोगो लोगो 10 दाजाब 11 बेखौ आखरजों जुदि लिरोबा 11 बेबायदियै जोङो लिरनो हायो थिग बेबायदिनो 12 10 दाजाब 2 12 बेखौ आखरजों ओरैहाय लिरनो हायो 12 बे महर सोलायनाय बिसाननि दाजाबनाय आयदायाव गोलैयो थिग बेबायदिनो 10 दाजाब 9 19 बेबायदि जोङो दाजाबनाय खान्थिजों मोननो हायो ओंखायनो गोसोआव लानांगौआ जाहैबाय महर सोलायनाय बिसाननि दाजाबनाय खान्थिजों माबायदिहाय बिसानफोरखौ मोननो हायो जोङो 10 निफ्राय 19 सिमनि जेसेबांनाखि अनजिमाफोर मोननो हायो बेखौ गोसोआव लाबानो जाबाय महर सोलायनाय बिसाननि दाजाबनाय खान्थिनि गेजेराव बे गोलैयो दा फैदो नेक्स्टआव सानजाबनाय सानजाबनायनि बेलायाव जोङो नायबा नुगोन महर सोलायनाय बिसाननिनो नैथि आयदाया जाहैबाय सानजाबनाय दा बे सानजाबनायाव जेसेबांनाखि 10 नि नखराव मोननाय अनजिमा बे सानजाबनाय सिरियाव गोलैयो 10 नि नखराव मोननाय जेरै हमनानै ला 20 30 40 50 60 70 80 90 बे गासैबो सानजाबनाय खथायाव गोलैयो बा सानजाबनायनि खान्थिजों गोलैयो जेरै हमनानै ला 2 सानजाब 10 20 आखरजों लिरोबा बेखौ 20 थिग बेबायदिनो 3 सानजाब 10 30 आखरजों बेबायदि लिरनो हायो बे जाहैबाय महर सोलायनाय बिसाननि मोनसे सानजाबनाय आयदानि सिङाव गोलैयो थिग बेबायदिनो 9 सानजाब 10 90 बेबायदिनो जोङो मोनगोन जे जौसेसिम मोनगोन जोङो 2 निफ्राय 20 नि गोजौनिफ्राय जेसेबांनाखि 10 नि अनजिमायाव मोननाय अनजिमा बे सानजाबनायाव गोलैयो दा फिन मोनसे खान्थिया जाहैबाय थामथि खान्थिया जाहैबाय सानजाबनाय आरो दाजाबनायखौ जोङो थामथि खान्थियाव नायोबा सानजाबनाय आरो दाजाबनाय आरो दाजाबनाय बेयाव जोङो नायोबा मोनगोन 21 निफ्राय 29 सिम 31 निफ्राय 39 सिम
41निफ्राय 49सिम बेबायदि अनजिमाफोरखौ जोङो सानजाबनाय आरो दाजाबनाय बे खान्थिनि गेजेरजों मोननो हायो। जेरै हमनानै ला 21 बा जोङो माबायदि होनगोन 2 सानजाब 20 दाजाब 1 थामहिनबा सानजाबदों सानजाबनायनि उनाव दाजाबदों अब्ला बे जागोन 2 21 हांखोजों लिरोबा 21 बेबायदि जोङो लिरनो हायो। थिग बेबायदिनो 2 सानजाब 20 दाजाब बा 25 थामहिनबा जोङो नोजोर होनांगौआ बिसोर 21निफ्राय 29सिमनि अनजिमाखौल' जोङो सानजाबनाय आरो दाजाबनाय खान्थिनि गेजेरजों महर सोलायनाय बिसान दानो हायो। बेनि अनगायै गुबुन मोनसे बिदिन्थियाव थाङोबा जोङो 31निफ्राय लायोबा 3 सानजाब 10 दाजाब 1 30 दाजाब 1 31 बेनि बर'आव 31 बेबायदिनो आरो गुबुन मोनसे एग्जाम्पल 6 सानजाब 10 दाजाब 5 होयोब्ला 65 लोगोफोर बेबायदिनो नोंथांमोना महर सोलायनाय बिसान महर सोलायनाय बिसानखौ बेबायदि जों मोननो हायो। गोसोआव थाबाय जानांगौ मोनथाम खान्थि महर सोलायनाय बिसानाव मोनसेया जाहैबाय दाजाबनाय 10निफ्राय 19सिम बे दाजाबनाय खान्थिनि गेजेराव गोलैयो आरो मोनसेया जाहैबाय सानजाबनाय बे जाहैबाय 10नि नखराव थानाय अनजिमाफोर जेरै 20 30 40 50 60 80 90 बेबायदिया गोलैयो आरो सानजाबनाय आरो दाजाबनाया जाहैबाय 21निफ्राय 29नि अनजिमाया गोलैयो 29सिम 31निफ्राय 39सिम 41निफ्राय 49सिम 51निफ्राय 59सिम बेबायदि अनजिमाफोरा सानजाबनाय आरो दाजाबनायजों मोननाय महर सोलायनाय बिसान। बेनि अनगायै दानिया जोङो बेनि उनाव बिसानखौ गिबियाव मोननै बाहागो रानदोंमोन गुबै बिसान आरो फारि बिसान। दा जोङो गुबै बिसाननि बेफोर गासैबो थांबाय गुबै बिसान जों मोनबाय आरो महर सोलायनाय बिसानफोरखौ जोङो मोननो हाबाय। दा बिनिफ्राय फैदो फारि बिसान। बिसाननि नैथि बाहागोआ जाहैबाय फारि बिसान। बे फारि बिसाननि गेजेरजों जोङो मोननो हायो जे माबा मोनसे फोरबो बा माबा मोनसे हाबाफोरखौ जोङो बोसोरे फारि फारि खुंबोबाय थानाय जेरै हमनानै ला मोनसे रंजालि फोरबोखौ सेथि रंजालि बिदाय फोरबो बा नैथि रंजालि बैसागु बिदाय फोरबो थामथि रंजालि बैसागु बिदाय फोरबो बेबायदि मोनसे फोरबोखौ मोनसे फोरबो बा मोनसे हाबाफारिखौ जेब्ला फारि फारियै खुंबोबाय थायो आरो बे फारि फारि खुंबोबाय थानायनि अनजिमाखौ फारि फारि खुंबोबाय थानायनि जि अनजिमा बा बिसान बेखौ फोरमायो अब्ला जों बेखौ फारि बिसाननि गेजेरजों फोरमायनाय जायो। दा बेयाव फारि बिसानजों जोङो नायोब्ला फारि बिसाना नैबे से बा ओरैहाय फोरमायनो हायो सेथि बेजों नोजोर होनांगौ बाथ्राया जाहैबाय थिखौ जेब्लायबो फारि बिसानाव दाजाबदेरो। सेल' होनना बुंब्ला जों बुजिनाय नङा। सेथि होननाय लोगो लोगो जों बुजिबाय माबा मोनसेखौ गिबियै माबा मोनसे हाबाफारिखौ गिबियै खालामजेननाय जादों बा खुंजेननाय जादों। सेथि थामथि बा नैजिथि बोसोरसालिया जथुम्मा बेबायदि बिदिन्थि होनो हायो। बोसोरसालिया जथुम्मा बेबायदि होनो हायो। थारमाने जथुम्माया खुंबोयै 20थि जाबोबाय। ओंखायनो जोङो मोनसे बाथ्राखौल' नोजोर होनांगौआ बेनो फारि बिसाननि गेजेरजों माखौ फोरमायनाय जायो माबेबा मोनसे हाबाफारि बा फोरबो बा माबा मोनसे खामानिखौ जेब्ला बोसोरे मोनसे हिसाबनि गेजेरजों मोनसे
अनजिमानि गेजेरजों बा हिसाबनि गेजेरखौनो जों होनोबा साबसिन जायो रोखासिनै जायो फारि फारियै जेब्ला खुंबोबाय थायो आरो बे खुंबोबाय थानायखौनो जोङो पारि बिसाननि गेजेरजों फोरमायनाय जायो आरो बेयाव अनजिमाजों एबा बिसानजों जेब्लाबो थि उन दाजाबदाखौ दाजाबफानांगौ जायो अब्लासो जोङो हाबाफारिखौ जे खुंबोबाय थादों बिनि बिदिन्थिखौ रोखा मोननो हायो बेनिखायनो जोङो फारि बिसान आरो गुबै बिसान बे बिसाननि आयदायाव बे मोननै बाथ्राया जोबोद गोनांथार आरो बेनिफ्राय मास्ट बि टेट आनजादाव फैयो आरो फैखाथारनो सिउर नोंथांमोना नायनानै बेखौ मोजाङै गोसोआव ला बिनिफ्राय खुनु मोनसे 1 नाम्बारा बारग'नो हायै बिदि बा 2 नाम्बारा बारग'नो हायै बिदि नोंथांमोना नैबे बिसाननि जि भिडिअ बानायनाय बेखौ गुदिनिफ्राय जोबजासिम फारि फारियै नायोब्लानो गासैबो बाथ्राखौ मिथिजोबगोन दिनैनि जे बिसाननि दानाय बे बिसाननि दानाय जि सावरायथाय बे नोंथांमोननि सिगाङाव जि भिडिअ लाबोदों बे भिडिअआ बेखिनियानो आसा खालामो नोंथांमोना बिनिफ्राय माबा मोनसे गियान आरजिनो हागोन आरो मिथिगोन आरो फैबाय थानाय समाव जोङो आरो बिनि बेबायदिनो गुबुन रावखान्थिजों सोमोन्दो थानाय माखासे भिडिअफोर बानायनानै नोंथांमोननो हगारबावगोन फोसावबावगोन बेनिखायनो नोंथांमोना बे चेनेलखौ साबस्क्राइब खालाम नाय आरो लोगोफोरनोबो शेयार खालामनानै हो बेखिनियाव बुंनानै आङो दिनैनि बे बिसाननि सायाव सावरायनायखौ फोजोबबाय गोजोन्थों।